Empat neng mana neng saya hinjau keman bikin video. Hinjau malah sini. Bahasa nak le mai. Kebini kasih bunga bikin offroading bike. Malah masih pada piknik jaga sini. Wah, segera sekila. Isang mo장 view nih. Wow. Elorani onnya जोंनिया si bore view nih. Wah. First nih. Kalian mau ke mana mun ke? Guys, welcome back to my YouTube channel for जाय जाय आंनि थांनाय भिडिअ नायदोंमोन थ' नोंथांमोना मिथिखागौ जानो बा आं बुंदोंमोन जे माबा मोनसे जायगायाव थांगोन होननानै थांनाय भिडिअ लोगोफोर आं दा बे जायगायावनो थांनो ओंखारगासिनो आरोना लोगोफोर मा जायगा बुंगासिनो माने खानायाबो बहुत गोलाव जाबाय माने एक गुरि दुइ सिगार जागोन दिनैनि खामानिया लोगोफोर दायो आं आवगायलांसै ना बाय बाय साला माइ गायै गायै गैथारला मानसि नालाय आयो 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 र' बिखौबो देखायनो बिखौबो आं गैथारला खालामबाय बिखौ माने दा माफोर लाफानांगौ मा नांगौ मा नांगौ दे बुं दे लागुना चिकेन रल आयो ना अके जागोन दे लोगोफोर नै जाबाय आंनिया मटर ब्लगिं सेटआपा दाय होलांसै दायो ना लेट्स गो दे दे बाय बाय सेकेन्ड रुल ना लोगोफोर नै दायो आं आवगायलांबाय यस बाय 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 थिर' लाफायगोन र' नै अखा हायैखायसो एसे गाहाम जाबाय सोला ओमफ्राय थांनाय भिडिअ माने आंनिफ्राय आङो फैसा लानानै थांदोंमोन ना थांनाय भिडिअ ओमफ्राय आं पिज्जा सिजा जाहैदोंमोन ना थ' बेयाव खानैसोआ बुंदों आरो ना बिमानिफ्राय फैसा लानानै बिदि जाहैदों मा जाहैदों होननानै माने नोंसोर मा बुजिनो ना जाय जाय आंनि सोमोन्दै मिथिया बिदि बुंना आरो ना बोरैबा नाङो बाइकफोरखौनो आं गावनि फैसाजों लाजोबदों गावनि खस्थ' खालामदों बे आं सोरनिबा बिमा बिफानिफ्राय उरायनाय बिदि मानसि नङा आरोना बाइकआनो जा मबाइल ग'प्र'आनो जा जेखि जाया अल खामानियानो जा आं गावनि खस्थ'नि फिथाइजोंसो आङो गावनो मावजोबदों जि हायो आरोना बेनिखायनो आं बारा हायाखै नालाय बेनिखायनो आं गुबुन सोरजोंबा माने बिदि खारफानो हायाखै होनबाबो आं जि हायो गावनो लासै लासै बिदिनो आं दावगायलांनो आं नाजादों आरोना थ' बेयावनो बिदि बुंनाङा आरोना बोरैबाबो नाङो थ' लोगोफोरनि दायो मोनफैबाय गामिनि सक दे लोगोफोरनि नैबे जाबाय टंला चारियालि थांला थ' नै दायो आं सहैनोसै पानिरि ओमफ्राय माने फ्रायानो सोंगासिनो आरोना माने आंनि बे गारिनि रेपिं खालामनायाव बेसेबां खरस थांगोन होननानै थ' जास्ट अनलि 950 थांदों फैसाया माने बेखौ खालामदों आङो दारकुसिनि MB आर्टआव आरोना थ' बहुत बुरिया बेलेगफोरावथ' 1500 1600 लागोन आरोना आमबागाव थ' नै नैबे जाबाय आमबागाव सक थ' दायो आं निजा थांसै दाउजें ओमफ्राय जोङो माबाजों आंजों एल'ग्राजों आंजों दाउजेंआवबो एसे माने दुगैहैनायनिबो प्लेनिं खालामदोंमोन नायनोसै टाइमा मिलाय नङा होमबा आमजुलि सक जोंनि एल'ग्रानि जायगाया नियानो होयो आरोना जोंनि एल'ग्राया दखानखौ मानसियानो बेयावनो दोनना बुंनायालाय दखानावनो नायनोसै दोनै गैया ओमफ्राय जोङो बेयाव खानाय सिननानै दाउजेंआव दुगैनोसै दाउजेंआव गोदो जेला फेमास जादोंमोन ना दाउजें होननाय थ' जाय मिथिगौ नङा होनबा थ' दखाना नैबेनो नै एल'ग्रा नै नै जोंनिया बे थाखो लोगो मोनबाय या पारा जाव यार ये बा आफ्टर ए लं टाइम ओमफ्राय मा खबर मोजाङानो खानाय सिनसै दा खानाय सिननानै सानैजों दुगैनोसै लांथावनो नै जोंनिया बेटानिया भाइरेल बय जोंनिया दा ने खानाय सिनसै बरिया खानाय सिनबानो जाबाय लोगोफोरनि खानाय सिननो जोंनिया एल'ग्रा भाइजों ना बोरै सिनो जोंनिया एल'ग्रा भाइया जिं जिर' होबानो जाबाय जिं जिर' हो सायाव बोरिया लाखिबानो जाबाय ने गोजोनालाय रकस्टार मोनो गोजौनि माइखौ खालामबानो जाबाय दा एसे जागोन नाय जि बोरै सिनो kalian mau ke mana mun ke? खालामनो बोराय मोना टेनसन Berai dorong खान्दा खालामनांला आंनिया माने गोजौनि बारा खान्दा खालामनाङो लोगोफोरनि सिनखांबाय जोंनिया एल'ग्रा बायनायाव ओमफ्राय नैबे जाबाय बिसा बिमा बिफानि दखान हासार फानो आरो बेयाव हासार दखान मा दखान मुलि दखान ओमफ्राय नैबे जोंनिया जों मा बायनि एल'ग्रानि नै दायो जों थांगासिनो बिसानावनो नङा नै बिदिस' ओइ नै न'आव माला बिसानिया दे मादे नैबे जाबाय बिसा बिमा एल'ग्रानि एल'ग्रा माने जों मा आरोना एल'ग्रा होनबा बोरैबो खोनायोना खिन्थु गासिबो सिनायोना एल'ग्राबासो जों मा भाइ जों मा नै बे सिङावनो नङा नोंसानि
Wah, nongko ini. Borial ini noa. Telu pernah dia, ya lo rasa ni lain noa. Noa boria. Noa boria saja. Oh. To ni beja bai जोंनिया जों मा भाइनि बिसि ना हरले बाजै नङा नै बयलार खिनो बयलार फिसियो मालाय 2000 3000 बयलार ओमफ्राय अमाबो दङनो अमाया गासै बेसेबां दंमोन 50 दं ना अमाया सिङाव अरा न दे वाव सिमाया नै जि क्यूट का मा नाम ya माइलु नै सा लोंगासिनो नै Ini madian aja baik, zeng mana ibi mak madian nih. Ini bisia nih. Omprai ini mana man Florina na? Florina, hello Florina. Bani hal ini mana man? Elzinia, hello. Omprai neng mana neng saya jauh man di video. Jauh malah sini. Lazio. Radio. Bahasa nak le mai. Omprai neng dah mulai 50 ke ada kalar penggenan nih nokre. Mana aku nak mulai. Income apa kom? Is. Arhatan tunri. Dua lakh 3 lakh hanggan. Tuh nih sini noa nih, wala noa nih. Tol cái này đấy chứ, thằng nó xí, là một lần nữa để phải dừng mạng. Tha mà đây mà lên á, mà đây đây, đây thằng được gì vậy? Bao gì đây, đây, bye bye. Đó, này thế này dừng nhỉ, elogra bao nhiêu là elogra. Ada bisa nih aku deh kayaknya bagan ke, di buri bagan dengan ada bisa. Sabalai bagan agak sih sari sobiga, emprai ni bu bisa nih gue bagan nih bisa geder nih, nuso ya, entrepreneur namanya bunga entrepreneur biasa. Toh finan itu bergezun bay, muzanang bayar nah. Toh dokannya jas kacauin bisa nuah, toh dajeng aku langkas sini, daujeng, toh gede toh buat famous ada mana, lockdown semua, toh dabu famous lagi tuh dah ini tren lain sekomai bayar nah daujeng nih ya, toh dajeng baba, mana gede nih. Memoris kita aja खालामनो थाखाय थांनोसै दाउजें let's go नोंथांमोना देखानोसै नङा होमबा सोर नुवाखै नायबानो जाबाय नै हिनाव आरो ना माबाया फेरगुन्दुआ ओमफ्राय नैफोर जाबाय नै ओमफ्राय बिसानि बारिखौ मोनसिगोन बारिया किनाव सिगाङाव ना बारिया माय सिगाङाव मोनसिगोन जोंनि एलग्रालानि बारि 400 बिगानि साबालाय बागान आरो नै हाजोफोरखौ नायलोफोर ने माने गपुराव हाजोफोरखौ नुवाबो जानो हानाय मानोना वाइड एंगेलाव जेखि जाया बुस्थुखौ माने गोजान नुयो आरो गुवार नुयो वाव what a view. Tuh nih, ini udah mesti water crossing. Ish, wah, gusu deh le. Ay. Boria deh aja gusu kah? Hati nih deh gusu kayaknya. Yap, boria. Dini sudah nih Himalaya naik bini zaga kemudian kau nih zaga. Uji tuh nih. Mana Himalaya nih main zaga nih bersih Mati, sida, bisa hamam nara? Daujing mati apa daujingnya mati apa? Singa so. Wah, mau mengenai sih gitu ngomong. Tuh nih, welcome to Daujing. Zai nuakai dini nadir nang nih video ngejar jenah. Buat beri jaga. Kintu mudah keren deh. Mana daya jaga sin soita mana. Serius soita na. Tuh nanti sih biasa setang naya. Ada risiko lah na mudah jenah ngomong. Biar dancer bustri ya. Tiger furning crew mana harus agresif, ani bisa na, mudah na. Tapi ni kini kita harus kinang gua ada. Wow, look at the view man. Boleh lebih wah. Nah kosong sih dah. Lagau malah zora li. Kalau furning ni menjadi daujeng, najeng habang bay. Pedi frame mengenar na. Bray daujing ni mali gak bozun ya, babas nokoris nih apa nih, ilogorla nih. Mana bay benar na bisa nih sebab biptin aja ya. To gas sih daujing gas sih hak na mana bay benar ki. Hamnu sih na. Deh, tension gak ada nih ya ilogorla nih alas na. Wow, it's daujing. बहुत सोलाय बेदे सिगांनिफ्राय ओरैबायदि गाज्रि लामामोन ओरैबायदि हाब्रुमोन निफोर आरो बोरैबामोन आरोना खिन्थु दा बेस्ट जाबाय नै
Wow, look at the view, man. लोगोफोर सोर सोर फैनो मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय थ' जोंनि माबाफोरा लकेलफोरा दं गासैबो फैगोन नङा बेयाव थ' माने गोजान गोजाननिफ्रासो फैनो मोनाखै जों नैफोराव मोनसे दङ रिजर्ट नै ओरैबायदि बरिया नै दैयाव दैफोरा नै स्राय स्रायखा नै वाव इट्स दाउजें बेस्टलै जायगाया थ' नै बिनिफ्राय अफ रडिं स्टार्ट बा मालासो मानसिफोरा पिकनिक जागासिनो नै बा सेंग्रा सिख्ला अफ रडिं बिनिफ्राय जोंनि एल'ग्राया फैनो हागोन नालाय बेलाय ब्र' एसे बेरायफैदो र' औ नोंसोरबो आदसा सिगाङाव थौ थांला मा सिगाङाव हाब मालायसो सिख्लाफोरा नै हिमालयाननि लामाया दासो मोनदों आंनिया एल'ग्राया हागोन हाला बाहेर फैनो हाला जांलै बिनिया स्कुटिसो ना गारिया ओइ नों हागोन हाया हागोन ना फैदो साला डेन्जारसो जोंनिया आसोला थ' नैबेनोलै आंनिया फार्स्ट अफ रडिंआ हिमालयानजों आरो होबावनो नामा टर्न थ' दिनै जास्ट आं हिमालयान टेस्ट खालामबाय आरो नै बेनिखायसो बुङो बेखौ अफ रडिं बाइक सां मोजां पाता मोना नि अन्थाइबाबो नि बरियाखा नि मजा आयो दैयाव सोनो नामा लोगोफोर दैयाव सोनो नामा आयु लोगोफोर नै दायो सानैसो ब्र'मोन लोगो मोनदो ब्रादार नोंसोर गासैबो मोनसे प्रग्राम लोगो मोनदों ना प्रग्राम जरा फुख्रियाव ब्र' आं जरा फुख्रि आनसलिकनिफ्राय मोजाङै ब्र' हाबायाव बिसिनियाव ना आदसा बावगारदों आङो निजा जोंनियानो सारा मालिका दावजेनि मालिका दावजे मालिका आं बुंदों बिदाया मालिक माबा बिनि जाबाय न' मायाव बिदायालाय दावजेनि मुहुरि आरो ना दावजेनि बेखौथ' मुहुरि जाबाय जेनेबा नागिरनायलाय लोगोफोर दायो जोंनि आवगायलांसै बेनिफ्राय मोजां नांबाय फैनानै बहुत फ्रेस जागाया दासो हिमालयनि फारसे अननाय फैदों आंहा बिदि हायो बे गारिया साला बहुत आराम फैखायो लोगोफोर look at the view man फैलाय नियाव हामसै ना थ' नियाव हामसै दायो एसेबां मोजां भिउ नै वाव एल'ग्रा भाई थेंक इउ स' माच लै लामानि थाखाय नियाव हामसै ना मा सैसोनायालाय अके नियाव हामसै दायो बरिया जायगाया नै रिजर्ट मोनसे नै बा दलङा नै जि मोजांखा दायो नै रिजर्ट हाबबाय एल'ग्रानि अननायाव जोंनिया जि बरिया भिउ नै बा फ्रेसलै दैयाबो ओरैबायदि साफा दै गोजों ना गुसुनो फ्रेस नाङो आरो ना मा धाबा बियो साहा ता लोंखांबाय ओमफ्राय थांसै दायो मोनाबायबो बहुत खिन्थु जागाया बहुत रिक्सि आरो ना मैदेरनि थाखाय थ' बिनिखाय नै जागाया खिन्थु बहुत बरियामोनलै फै ब्र' लोगोफोर नै दायो सफैबाय भेरगाव नैबे जाबाय पलिटेकनिक भेरगावनि पुरा हारसिं आरो दिनै पुरा हारसिं आरो ना पुरा हरनि 8टा जाबाय दाबो थांगासिनो हारसिंनो लोगोफोर सिदा दायो न'आव लोगो मोनसै ना लेट्स गो लोगोफोर नै दायो न'आव सफैबाय आरो ना ओमफ्राय दिनै जोंहा नै आलासि फैदों दिस इज सुरज हेलो करो नमस्ते ये नेपाल का सॉरी सामब्राम नेपाली मानुस सुरज दर्जी ना ओके ओमफ्राय दायो जोङो माने आलासि जायो आरो ना आदिलानि जायो बियो ओमफ्राय दायो जोङो नोंथांमोननो भिडिअखौ बेयाव फोजोबनोसै ओमफ्राय भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो मोनसे माने मेल'डि मोनसे सं जों नोंथांमोननो फोजोबनोसै आरो ना रोजाबा सिफुङा रोजाबसिगोन आरो माने सिफुं दामसै आङो दिस इज गिटारिस्ट एन्ड दिस इज फ्लुटिस्ट ओके लेट्स स्टार्ट ओके गाना जागोन बदलापुरनि जिना जाजाय
लोगोफोर जाय लास्टाव लास्ट नायदों थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेसियेल दं आरो ना माने स्पेसियेल नङा जास्ट नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं मिथिबाय दे होननानै आरो ना आं मिथिबाय दे होननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना होमबा आं मिथिगोन जे नोंथांमोना माने जाय कमेन्ट खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायना आरो ना माने फ्रायानो गेजेर नङाबा 70% 80% नायनानै थाङो आरो ना खिन्थु लास्टावलासे जाय नायदों नोंथांमोना आंनि स्पेसियेल आरो ना थ' नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं मिथिबाय दे होनना कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नेक्स्ट गाबोन फैगासिनो मोनसे आरो स्पेसियेल ब्लग लोगोफोर see you soon in the next vlog. Good night.